हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो दा फाइनालि एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव गोदानै साख्रि ओंखारना फैदों कन्ट्रेक्चुअल जागोन आरो बेनो जाबाय हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइखौ खालामना लानो हागोन दा बेनिफ्राय मोनसे कुइसन फैखागोन बेनो जाबाय सिगांनि एप्लाइनि आपडेट गैया नामा दा थारैनो गैमारा बेनि एग्जाम आरो एडमिट कार्डनि जेबो आपडेट गैया जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन अब्लासो नोंथांमोननो होनो हागोन दायो जेबो गैथ'वा थ' नोंथांमोना नेथ'दो दा बे जाबाय एग्रिकालचारनि माखासे पस्ट फैदों नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन गोरोबनाय दङब्ला फरायनाया दा बेनिफ्राय बे जाबाय मोनसे कन्ट्रेक्चुअल साख्रि जागोन दा बेनिखायनो जों नायनोसै गोबाव खालामला अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबसक्राइब खालामदो बेबायदिनो सिगां आपडेट मोनबाय थागोन बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव दा नायनोसै नै बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन दा बेयाव फैदोंमोन भेकेन्सिया फैदों बेयो आसाम एग्रिकालचारेल इउनिभारसिटि जरहाटनिफ्रायसो फैदों लकेसना जरहाट दानिया नायदो बे इन्टारभिउआ मा जागोननो वाक इन इन्टारभिउ बेनिखायनो अनलाइन एबा अफलाइन जागोन होनना बुंदों दानिया जों मारै एप्लाइ खालामगोन बेनो जाबाय जोङो स्टेन्डार्ड फर्मआव जोङो फिलआप खालामनानै नोंनि गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै हरफानांगोन इमेलजोंसो सेन्ड खालामनांगोन दा इमेल एड्रेसा होनाय दंखायो नै नायदो बेनो जाबाय नै इमेल एड्रेस दङ दा नोंथांमोना बेखौ इमेलाव सेन्ड खालामनांगोन आरो बिनि लास्ट डेटआ 16 आगस्ट दा जायफोरा बे एप्लाइ खालामनाया सर्टलिस्ट जागोन अब्ला नोंथांमोननि नेमखौ होनाय जागोननो वेबसाइटआव बेनो जाबाय www.aau.ac.in बेयावसो होनाय जागोन जे नोंनि इन्टारभिउआ जागोन होननानै दा बेनिफ्राय नायनोसै सिरियेल नाम्बार 1 आव साबेसे भेकेन्सि दङ आरो क्वालिफिकेसना मा नांगौ बेनि इम्परटेन्ट बेखौ नायदो बयबो दा बेनिफ्राय जों नायनोसै सिरियेल नाम्बार 1 आव बेयाव दङ पस्टआ एग्रिल मार्केटिं मेनेजार दा बे पस्टआ सासेल' दङ क्वालिफिकेसना MBA नांगोन बेनिफ्राय सेलारिया 39,000 फिक्स जागोन पार मान्थ दा बेनिफ्राय आरो वर्किं एक्सपिरियेन्स बिनाय जादों जेरै बेयाव दङ हेन्डलिं एग्रिकालचार थ' बेफोरबायदि दङ आरो प्रडाक्ट्स बा वर्किं एक्सपिरियेन्स जुदि दङब्ला एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय 2 नङाबा 3 इयार्सनि गेजेराव जानाय जानांगोन होनना बुंदों लोगोसे कम्पिउटार स्किल थानाय जानांगोन दानिया सेकेन्डआव फैबाय दा सेकेन्डआव दङ एकाउन्ट्स मेनेजार बेयावबो नोंथांमोननि सेलारिया 24,000 गासैबो फिक्स जागोन बेनिफ्राय नायदो क्वालिफिकेसना जायखिजाया नोंथांमोनहा मोनथामसो अपसन दङ बेनो जाबाय कमार्स नङाब्ला एकाउन्टेन्सि नङाबा फाइनान्सआव खालामनाय जानांगोन अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय 3 इयार्स एक्सपिरियेन्स बिनाय दङ पाब्लिक नङाबा प्राइभेट सेक्टराव जिखुनु जाया अर्गेनाइजेसनाव मावनाय दङब्ला एकाउन्ट नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन दानिया अफिस एसिस्टेन्ट 3 नाम्बाराव दङ बेयाव सानै भेकेन्सि दङ दा बिनि क्वालिफिकेसना नोंथांमोना बिनाय नुदों ग्रेजुवेट जायखिजाया ग्रेजुवेट जायोब्लानो एप्लाइ खालामनो हागोन 17,000 मोनगोन बेनिफ्राय वर्किं एक्सपिरियेन्स बिनाय दंबावो बेयावबो बेनो जाबाय एटलिस्ट 1 इयार नोंथांमोना थानाय जानांगोन आरो अफिस मेनेजमेन्ट खालामनाय जिखुनु जाया अफिस लेभेलाव मावनाय जानांगौ होनना बुंदों अब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन दा जायफोरा एक्सपिरियेन्स गैया नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो नाथाय सर्टलिस्ट जागोन ना जाया बे उननि खोथा नोंथांमोनाबो सेन्ड खालामनो हागोन इमेलजों दानिया कम्पिउटारखौथ' बयबो रोंखानांगोन दा बेनिफ्राय फैबाय लास्टआव बेनो जाबाय फिल्ड कअर्डिनेटर दा बेयाव 17 भेकेन्सिस दङ बेयावबो ग्रेजुवेट जानांगोन जायखिजाया ग्रेजुवेट बेनिफ्राय 18,000 फिक्स सेलारि मोननाय जागोन होनना बुंदों आरो लोगोसे वर्किं एक्सपिरियेन्स बिनाय जादों एटलिस्ट 1 इयार बेनो जाबाय अफिस मेनेजमेन्ट खालामनाय नङाब्ला नोंथांमोना बेयाव दङ मोनसे सेक्रेटारियेल वर्क इन एनि पाब्लिक बा प्राइभेट सेक्टराव नोंथांमोना खालामनाय थायोब्लानो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन थ' नोंथांमोना एप्लाइ खालामदो बेनिफ्राय कम्पिउटाराथ' रोंखानांगोन दा 18,000 पार मान्थ मोनगोन दा बेयावनो बांसिन भेकेन्सि दङ फिल्ड कअर्डिनेटराव नोंथांमोना फिल्ड लेभेलाव खामानिखौ मावनांगोन गावनि डिस्ट्रिक्टआव मोननो हागौ जेरावनोखि एग्रिकालचार अफिस दङ दा बे जाबायना बेनिफ्राय जों थांसै माखासे आरो सिलेक्सन प्रसेस दा सिलेक्सन प्रसेसआव बुंदों लोगोफोर बेयाव माखासे आपडेट होदों आरो पस्ट लाइ पस्ट दा फार्स्टआव दङ नै 2 नाम्बाराव बेनो जाबाय जायफोर माने एग्रिल मार्केटिं मेनेजाराव एप्लाइ खालामगोन अब्ला नोंथांमोनखौ वाक इन इन्टारभिउ लानाय जागोन अफलाइन महरै आरो जायफोरा नोंथांमोना अनलाइन इन्टारभिउ होगोन बेनो जाबाय पस्टआ बेनो जाबाय नै स्किल टेस्ट लानाय जागोन एकाउन्ट्स मेनेजारखौ बेनिफ्राय अफिस एसिस्टेन्ट आरो नोंथांमोना फिल्ड कअर्डिनेटर नोंथांमोनखौ अनलाइन इन्टारभिउ लानाय जागोन दा बेनिफ्राय बैसोआ 35 इयार्ससिमल' एप्लाइ खालामनो हागोन 18 इयार्सनिफ्राय दा बेनोसै लोगोफोर बे जाबाय कन्ट्रेक्चुअल आसाम एग्रिकालचारेल इउनिभारसिटिनिफ्राय फैना जरहाटआव जागोन लकेसना दा बेनिफ्राय नोंथांमोना न'आव थानानै इन्टारभिउ होनो हागोन आरो एप्लाइखौ खालामनो हागोन स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामदो बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होदो बेनिफ्राय इमेलाव नोंथांमोना सेन्ड खालामदो फट'खौ थ' बिनि लास्ट डेटआ 16 आगस्ट दा जायफोरा नोंथांमोना फरायनाया गोरोबबाय एप्लाइखौ खालामदो आरो बिनि लास्ट डेटआ 16 आगस्ट